आजिखालिनि मानसिफोर मा बुंबावगोन दै बुंनाङा र' डाइरेक्ट लांदो हाट साला दुखुबो मोनो हो नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांग्रो बिनिफ्राय आं नोंथांमोनखौ आङो खिन्थागासिनो मा जादों मा जायाखै बे काहानिया मा होननानै आं नोंथांमोना खिन्थागासिनो आरोना काहानिफोरखौहाय मोजां बुजि मा जादों बे काहानियावहाय आं नोंथांमोननो जुदि बुजियाखैबा नैबे आलु दङ आलुआ नोंथांमोनखौहाय बुजायगोन मिथिबाय ना एक्सप्लेन खालामगोन नोंथांमोना भिडिअखौल' नाय स' आदै आरो मादै मोनखौ आङो बुंनि नैबे चेनेलखौहाय नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आजिखालि ओरैबायदि बर' हिन्जावफोर ओंखारदों आं बे बर' हिन्जावफोरनि सोमोन्दैसो आं बुंनो दे हैया सानै हिनजावसा आं खायसे बर' बिसोरनि सायावनो बुंनाङा र' डाइरेक्ट लांदो माने बिसोरजोंनो रिलेटिभ एबा बिसोरजोंनो गोरोबनाय नैबे भिडिअआबो जागोन मिन्थिबायना बिनिखायनो मोजां खोनासं आं बुंलांगासिनो नैबे खोथाखौहाय नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ सिगां नायलांजोब माने आं दसे उनाव आं खिन्थागासिनो बे भिडिअखौहाय सिगां नोंथांमोननि सिगाङाव आं बुंग्रोनोसै राइट आं बुंग्रोनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ आं खिन्थागासिनो दसे समनि उनावहाय आं गेजेरावबो खिन्थानो हागौ लास्टावबो खिन्थानो हागौ राइट ओमफ्राय आं नोंथांमोनखौ फार्स्ट अफ अल आं रिक्वेस्ट खालामनो नोंथांमोना भिडिअखौ गोबां नायो गोबां मानसि नायो हाजार मानसि नायो अब्लाबो आंनि साबस्क्राइबानो गैया हो दिनै नै 500-600निफ्रायनो दिनै साबस्क्राइबानो बारायनो हायाखै आं एसेबां खस्थ' खालामो मिन्थिबायना आंखौ फेसबुकआबो दिनै मा आंखौ बोखारनानै होबाय एबा आं मा फेसबुकआवबो आङो भिडिअ बानायनो हाला आं दिनै बिनिखायनो मा नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबाय थानो एबा गियान होनो एबा मटिभेशननि भिडिअ लाबोनो होननानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय फैयो जाहाथे नोंथांमोननिफ्राय आं एसे सापर्ट मोननो हायो खिन्थु नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौ नायनानै एसेबो सापर्टखौनो खालामा मानि थाखाय एकदम गोसो गोनां मानसिफ्रा हाजाराव खालि आंखौहाय बिसिमल' मोजां मोननाय मानसि दं एबा मा साबस्क्राइब खालामनानै होदों जायबा 500 जन जायबा 600 जन साबस्क्राइब खालामना होदों नोंथांमोननि थाखाय गोबां गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौहाय भगबाना अलवेज मोजाङैनो लाखिगोन जायबा साबस्क्राइब खालामनानै होदों आंनि पेजखौहाय नैबे आंनि चेनेलखौहाय नोंथांमोनखौहाय ना भगबानाहाय अलवेज नोंथांमोनखौ मालाबाबो बेमार आजार मालाबाबो खैफोद मालाबाबो गिदिर खैफोदफोरावहाय खोलैनाय नङा आरो बे भगबाना नोंसोरखौहाय नायगोन जायबा आंनि पेजखौहाय आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदों आं गोबां खस्थ' खालामो मिन्थिबायना माने अब्लाबो आं मा दिनैसिम आङो मोजां आं सापर्ट मोननो हायाखै नोंथांमोननिफ्रायहाय नोंथांमोननो मा नांगौ आं हमना मोना आं एसेबां रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो होननानै आं नोंथांमोनाव आङो जेबो आं फैसा थाइसेबो बियाखै आं नोंथांमोनखौ आङो मा साबस्क्राइब खालाम होननासो आङो गोबां रिक्वेस्ट खालामदों आरो मा आं गोसो गोदारै माने आङो रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना जाहाथे आंनि मोनसे साबस्क्राइब खालामना होयोबा आंनोहाय नोंथांमोननिफ्राय आं गोबां गोजोननाय मोनगोन एबा मा आंबो गोसोफोरखौहाय मोजां मोनगोन एबा नोंथांमोननि गेजेरावहाय आंबो भिडिअखौ लाबाय थानो आंबो मा गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय बायदि आं नोंथांमोनखौ आङो साबस्क्राइब खालामनो थाखाय आं खावलायो जाहाथे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो नैबे आलु भाई चेनेलखौहाय नोंथांमोननि मानोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबाथाय आंबो नोंथांमोननि गेजेरावनो थाबाय थानो हागोन एबा नोंथांमोननि सिगाङावनो आंबो भिडिअफोरखौहाय लाबबाय थानो हागोन बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै खावलायो नोंथांमोना प्लिज अननानै नैबे आलु भाई चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आं गोदान भिडिअ लाबबानो जेब्लानो लाबोयो नोंथांमोना फार्स्ट नुहैनाय बायदिनो स' दिनै खोथाखौ आङो बुंनोसै दिनैहाय ओरैबायदि बर' हिन्जावफोर ओंखारदों हौवा गारै माने मोसौ सारोन हगारनाय बायदि माने हौवा दंना गैया हिन्जाव दंना गैया गथ' गथाय दंना गैया न' बां दंना गैया बैफोरबायदि हिन्जाव आजिखालि गोबां ओंखारदों बर'नि गेजेरावहाय राइट आजिखालि गोबां ओंखारदों बर'नि गेजेरावहाय ओमफ्राय नैबे हिन्जाव हमजानायानो जाहैबाय माने सासे हौवा हिन्जाव थाखानानैबो माने आंहा हिन्जाव गैया होननानै बे हिन्जावजोंहाय लाइन मारियो राइट बे हिन्जावजोंहाय लाइन मारियो ओमफ्राय मा बे हिन्जावा पात्ताखौनो मोना जे बे हौवानाहाय माने हिन्जावबो दङ आरो बे हौवानाहाय गथ'बो दङ अब्ला ओरैबायदि हारामखोर साना नाय हिन्जावफ्राबो खम नङा हौवाफ्राबो खम नङा ओमफ्राय हिन्जावफ्राबो ओरैबायदि दङ खायसेफोरा
न'आव गथ' गथाय दंखायो अब्लाबो मा सिख्ला गोरलै बायदि खालामबाय थायो एबा सिख्ला गोरलै बायदि देलायनानै थालाबाय थायो खामानि सामानि मावा हौवाफोरजों एबा सेंग्राफोरजोंहाय लाइन मारिबाय थायो एक्चुअलि हिनजावफ्राबो बेफोरबायदि दङ हौवाफ्राबो बेफोरबायदि दङ गासिबो एके 11 राइट आं बिनि सोमोन्दै आं बुंगोन खोथाखौहाय मोजां खोनासं आं दामगोन दिनैहाय आजिखालि बर' हिनजावफोर गोबां मोसौ सारोन हगारजानाय बर' हिनजावफोर दङ न'आवहाय बिसि फिसा दं गथ' गथाय दं खिन्थु जेबो पाताखौनो लाया जेरै पुरा मेकआप सेकआप दाफबनानै 10 केजि 20 केजि बस्थासे मेकआप दाफबनानै दिनै मा ससियेल मिडियाआवहाय ओरै भिडिअ बानायलाय ओरै भिडिअ बानायलाय ओरै भिडिअ बानायलाय ओरै थांलाय ओरै थांलाय ओरै थांलाय सोरबा हौवाखौ लोगो हमलायलाय सोरबा ओइखौ लोगो हमलायनाय सोरबा ओइखौ लोगो हमलायनाय बेफोरबायदि गोबां बर' हिनजाव ओंखारबाय दिनै ससियेल मिडियाआवहाय फेसबुकखौथ' मा बुंनो बै बे हाबा जानाय हिनजावफ्राहाय हौवा गारै गारै सोरखौ लोगो हमैदों सोरबा अबा माबा माबि फाननायनि धान्दायावहाय सोरखौबा लोगो हमैदों सोरबा ओरैबायदि खालामहैनो होननानै माबा मोनसे माने फानहैनो होननानै बेयावहाय माने बाहानाखौ बानायनानै थाङो ओमफ्राय न'आव फैनांगौ ना मा फैनांगौ पार्टियानो गैया अबेबा हर थानानै फैयो न'आवहाय दिनै थांबाय गाबोनसो फैबाय अबाव हर थायो अबाव मायो बेफोरबायदि जाबाय माने जोंनि बर'आवहाय जोंनि बर' हिनजावफ्राहाय बेफोरबायदि नाम्बार 1आवहाय सोलिबाय आजिखालि दै आं फेसबुकाव नुबाय थादों आङो गोबां मानसिफोरखौ आं नुबाय थादों खिन्थु बिसोरनाहाय गथ'बो दङ फिसाबो दङ हौवाबो दङ अब्लाबो बिसोरो मा न'खर गारै गारै मोसौ सारोन हगार जानाय बायदि बेफोरबायदि खालामगासिनो राइट आङो नोंसोरखौ बुंनि नोंसोरो बेफोरबायदि माव खामानिफोरखौहाय माव दिनैहाय मा जाखो दिनै नैबे भिडिअनि सोमोन्दै मा जाखो जायबा हौवा बेनाहाय बिसिबो दंखायो एबा मा गथ'बो दंखायो अब्लाबो बियो मा सेंग्रा गाज्ला बायदिनो बेलेग हिनजावजोंहाय बियो लाइन मारिना बेलेग हिनजाव माने सिख्लाजोंहाय लाइन मारिनानै बेजोंहाय मा आजिखालिथ' मिथिखायोना गोसोथोलायनाय आजिखालि मा बर'फोरनि गेजेरावबो आं दाख्लै आं फेसबुकावहाय आं नुदों 9 मास जानाय नङा खोमा दां 6 ना 7 मासनि प्रेगनेन्ट हिनजाव राइट 6 ना 7 मासनि प्रेगनेन्ट हिनजाव आरो बियो मा हाबा जाबावदों आजिखालि ओमफ्राय बिखौहाय गोथार जुलि जाबावदों राइट आजिखालि उदैयाव गथ' थानानैबाबो आं गार'फोरखौसो खासिफोरखौसो आं खोनायोमोन खिन्थु दिनैहाय बर'फोरनि गेजेरावबो बैफोरबायदिया फैनो हमदों जायबा मा गथ' थालायनानै उदैयावहाय 6 7 8 मासनि गथ' थालायनानैबो दिनैहाय बर' समाजावहाय हाबा जादों दिनै अबेनिफ्राय अबेयाव थांगासिनो बर'फोराहाय हमनानै नाय आदै आरो मादैमोन आङो मा बुंदों नोंथांमोना आंनि खोथाखौहाय एसे गोथौयै साननानै नाय नोंथांमोना खालि फाल्तुल' लायो आंनि खोथाखौहाय आं मालाबा खोथाखौ आङो सिरियास बुङो बेनिखायनो मा नोंथांमोनाहाय खोनासं खोथाखौहाय मोजाङै आरो ध्यान हो 9 मासनि गथ' थानानैबाबो मा हाबा खालामदों 9 मास 8 7 मास बेफोरबायदि आरो ओमफ्राय आं फार्स्टआवनो बुङो जायबा फाननायनि नामावहाय जायबा आजिखालि फेसबुकारफोर गोबां दङ न'आवहाय हौवा दङ गथ' फिसा दं न'खर दं अब्लाबो मा बिसोरो मा न'खर गैयै बायदिनो अपेन गिदिंथिंलाबाय थादों राइट अपेन गिदिंथिंलाबाय थादों गोबां बेफोरबायदि मा आजिखालि ओंखारदों बिनिखायनो दावराव दावसियाहाय बांसिन जादों दिनैहाय खनजितानियाबो खोथाखौ आङो बुंनि दिनैहाय खनजितानियाबो दिनैहाय माबायदि बेफोरबायदि भाइराल जादों होनबाथाय दिनैहाय खनजितायाबो ओरै मारे जायबा बिनि हौवायाहाय दहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन गोबां बेरायबाय थायो बेफोरबायदि बुंदों आरोना जायबा बे थग्रोना बुंदों गोबां बेरायबाय थायो माने न'आव मा दं मा गैया बेफोरखौहाय खबर लाया गथ' फिसा दं बेफोरखौहाय खबर लाया माने खालि बेरायनायल' बेफोरबायदि खोथा बुंदों बे खोथायाहाय राइट दिनैहाय मा बैफोरबायदि हिनजावफ्राहाय दिनै मोखाङावहाय 10 केजि मा मेकआप दाफबनानै जेरै माने एकदम ओइ बे मुला बान्दर ना मा दंना बिनि खिथुआ जि गोजा जालायलायो थिग बेफोरबायदिनो मेकआप दाफबनानै गोजा खालामलायनानै मा फुनो पात्ता गैया माने गोजा खालामलायनानै दिनै मा ओरैबा ओरै माने बेरायथिंलाबाय थायो ओइफोरावबो हौवाफ्रा एक्चुअलि रागा जोंखागोन दै एक्चुअलि बेफोरावबो हौवाफ्रा रागा जोंखागोन साइड
बिखौनो माने नुनानै एबा बिखौनो साननानै साइड बे थग्रेनाबो रायदोंमोन खोमादां एबा बायदिसिना बादा खालामो खोमादां बे बादाफ्रावहाय मानिया राइट भिडिअखौथ' बानायखायो राइट भिडिअखौथ' बानायखायो जों नुबाय थाखायो आरो आजिखालि भिडिअ गोबां फैसा खामायदों बिसोरो माबोरै फैसा खामायदों होनबा आङो मिन्थिदों आं बे खोथाखौ आं बुंथ'ला मानोना बेफोर एसे इलिगेलि ओमफ्राय मा बिनिखायनो बुंदोंमोन जानांगौ हा ओमफ्राय दा बेखौनो मानियासै खोमादां बिनिखायनो मा बिनि फिसायाहाय दिनै मा बे भिडिअखौ बानायनानै एबा ससियेल मिडियायावहाय पुरा गोसार होबाय माने भाइराल खालामनानै होबाय दिनै मा मान सन्मानखौ माने गावसोरनि मान सन्मानखौ गावसोरनो जानाय बायदि खालामनानै जानाय बायदि नङा जाखाबाय गावसोरनि मान सन्मानखौ बिसोरो मा गावसोरनो जाजोबखाबाय बिनिखायनो न'खरावहाय एक्चुअलि बारा एसेबांबो सारोन हगारनाय बायदि जानाङा मिथिबायना आं हिनजावफोरखौ आङो बुङो बर' हिनजावफोरखौ नोंसिनि न'खरावबो दङ नोंसिनि न'खराव माने नोंसिनाहाय न'खर दङ नोंसोर हाबा जाखानाय नोंसोर सेंग्रा सिख्ला नङा मिथिबायना नोंसोर सेंग्रा सिख्ला नङा दिनै नोंसोरो न'खरखौ नायनांगौ आरो गोबां हौवाफ्राबो सासे हिनजावजों जाया नामालै हा गोबां हौवाफ्राबो सासे हिनजावजों जाया सानै साथाम हौवा सानै साथाम हिनजाव नायग्रै दिनै आरो मा जाबावखो दिनै ट्रेन स्टेशनावहाय सासे हिनजावखौहाय बुदों सासे हिनजावखौहाय ओरैबायदि मानसिफोरनि गेजेरावहाय अपमान खालामदों सोबादों मा खालामदों बे हिनजावखौहाय ओरैबायदि लासिंसिं खोथा जुदि बिनि फेमिलिनि मानसिफोराहाय नुनांगौबा मा सानगोन एक्चुअलि हिनजावबो खम नङा हौवाबो खम नङा बे हाबा जानाय मानसिफोराहाय उत्पातफ्रा बांसिन जामारदोंलै बे हाबा जानाय मानसिफोरा ना उत्पातफ्रा बांसिन जामारदों मानि थाखाय आरो मारैमोन मानि थाखाय एसेबां उत्पात मानि थाखाय एसेबां गरम नोंसोरो मा नांगौ सासे हिनजावा थोआ नामा आरो हिनजावफोरनोबो सासे हौवाया थोआ नामा सासे हिनजाव सासे हौवाया थोआ नोंसोरनि थाखायनो दिनैहाय नैबे आलु बायदियाबो सिंगेल जानानै दङ मिन्थिबायना हाबा जानाय हौवाफ्रासो उत्पात हाबा जानाय हौवाफ्रासो उत्पात हाबा जानाय हिनजावफ्रासो उत्पात दिनै सेंग्रा मानसिफ्राबो दिनै सेंग्रा सिख्लाफ्राबो एसेबां बायदि बदनाम गैबावा आरो बेफोरबायदि एसेबां उत्पात गैबावा बे हाबा जानाय हिनजाव हौवाफोरनासो माननायफ्राहाय एकदम ओरैबायदि गरम साला मोसौफ्रा आं बैफोरबायदि मानसिखौ आं बुंदों आं गाज्रिखौबो बुङाखै स' आरो मादैमोन आं भिडिअखौ बारा गोबाव खालामथ'ला आं दाहाय आरो आं मोनसे भिडिअ लाबावगोन आं बिनिखायनो नोंथांमोनखौ गुरै खालाय नैबे इउटुब चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै आलु बाय चेनेलखौहाय आरो आं दाहाय भिडिअ लाबाथाय नोंथांमोना नुनो हानाय बायदिनो नैबे चेनेलखौहाय अननानै प्लिज साबसक्राइब खालामनानै हो नोंथांमोना थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ